आरोबाव बिटिआर सरकारनि बाखनायजाथाव हाबाफारि बिटिआरनि EM रन्जित बसुमतारिया जिब जुनार अनसाय बिफाननिफ्राय फालांगिरिफोरनो गं 42 साइकेल राननानै होदों। खुंथाय गोहोआव फैनाय लोगो लोगो बिटिआरनि UPPL सरकारा माखासे गोबां रोखोमनि बिथांखि लानानै रायजो राजा आरो बायदि खामानि मावग्रा नोगोरारिफ्रा जौगानांगौनि थाखाय मदद आरो सरकारनि मावथांखिफोरखौ रायजो राजानो होबोबाय थानाय नुनो मोननाय जादों। लोगोसे बायदि बायदि बिफाननिफ्राय बायदि बायदि रोखोमनि मुवा बेसादजों लोगोसे अनसुंथायारि रांनि चेकबो राननायखौ नुबोबाय थानाय जादों। थिग बेबादिनो दिनै 14 नं चिरांदुवार ब्लक UPPLनि मावख'आव ना फिसिनाय आरो जिब जुनार अनसाय बिफाननिफ्राय EM रन्जित बसुमतारि बिथाङा सा 42 फालांगिरिफोरनि दुखुथिया थासारिखौ नुनानै बिथांमोननि थांना थानायनि राहानि थाखाय आरो फालांगि मावनायाव सुबिदा जानांगौनि थाखाय साइकेल राननानै होनायखौ नुनो मोननाय जादों। जायखौ मुलाम्फा मोनगिरि फालांगिरिफ्रा गोजोननाय फोरमायो। लाइवलीहुड मिशना जोंनि मानव गेदेर प्रमद बर' बिथांनि दैदेननायाव जोंनि सरकारा मोनसे गिदिर हाबाफारि गतिके बे हाबाफारिखौ लानानैनो दिनै जोंनि एनिमेल हासबेन्ड्रि डिपार्टमेन्टनिफ्राय मानव गेदेर EM राकेश ब्रह्मनि डिपार्टमेन्टनिफ्राय दिनै जायफ्रा मैगं फाननानै जाग्रा जायफ्रा ना गोदानानै जाग्रा बेदर गोदानानै जाग्रा बिसोरनि बै दुखिया हालोदखौ नुनानै बिसोरनि थांना थानायनि जिउ खुंनायाव जे माबा मोनसे राहा लामा जायो नामा मोनसे मिजिंजों दिनै जोंनि सरकारा मोनफ्रोमबो समस्थियाव 40 खरै साइकेल राननाय जादों। गतिके बे हाबाफारियाव बाहागो लानो मोननानै आं खोब गोजोननाय मोनदों आरो जोंनि जा मिशन बे मिशन आरो भिजनखौ साक्सेसफुल खालामनायनि हाबाफारिनि जोंबो खामानिखौ मावगासिनो। गोसोखौ एसे मोजां मोननायानो जाहैबाय माने जे बुस्थुआ जोंनाव गैया बेखौ जोङो मोननो हाबाय बेनिखायनो जोङो साबायखर बावनाय जासिगोन। बिदिनो माबा दाउ दानलाय अमा दानलाय नाना रोखोम ना बेबायदि सरकारनिफ्राय अनसुंथाइफोर आगोलाव मोनबायमोन नामा? गैया मोनथ'वाखै दानो फार्स्ट मोनदों दिनैनो फार्स्ट। सोरखौ साबायखर बावगोन बेबायदि मोननायाव? जे सरकारनि दैदेनगिरिफोर बिथांमोनखौ जोङो साबायखर बावनाय जायो। बबेनि? लाइमुथि बाजाराव दाननो गोजोननाय मोनदों आरो जों हिनजाव मानसिबो जाहैबाय आरो खस्थ' खालामनानै जों गोदोनिफ्रायनो फानबोबाय 18 बोसोर जाबाय आं ना दाननाया दिनैसो खनसे मोननाय जाहैबाय आरो गोजोननाय मोनबाय। थारमानि मोनोमोनबा एसे हिनजावफोरनि बायदि एसे लेडिसफोर मोनोबा एसे गोजोन सिननाय मोनगौमोन ओमफ्राय जोंथ' बेखौ खस्थ' खालामनानै जों सालायनोबो हाया जाहैबाय एसे जाबाय मोनबाय बेखौनो गोजोनबाय आरो जों बे निज्लागुरियावनो सान्थिफुरावबो फानो निज्लागुरियावबो फानो जोङो दा ओमफ्राय गोजोनबाय बेनोसै आंनि बुंनांगौआ। सिगां मोनफेराखै जेबो मोनाखै जों जेबो मोनखायाखै थाइसेबो जों दाल' आरोखि जों साइकेल मोनदों बेनिफ्राय जेबो गैखाया मोनबाय जाबाय गोजोनबाय जोंनो मोजाङानो जाहैदों खस्थ' खालामबोबाय जों 18 बोसोरसिमाव जों जेबो मोनखायाखै जोंखौ रावबो नायखायाखै होमबाबो आं दा हिनजाव मानसि हिसाबै बिराद खस्थ' खालायो गथ' गथाय खांनांगौ दङना जोंहाबो फरायनाय गथ'फोर दङ खस्थ' खालामनांगौ आंनि बुंनांगौआ बेनोसै आरो। মোক তো ভাল লাগিছে এখন মই গরিব মানুষ সাইকেল পাইছো ভাল লাগিছে ইমান বছর 17 বছর কিছু পাওয়া নাই আর এই যে বিটিআর সরকারতে যে রঞ্জিত বসুমতারি যে সাইকেল দিছে ভাল লাগিছে। মই তো কি ব্যবহার করি যে মাছ বিক্রি করা মানুষ মাছ বিক্রি করা মই এটা জন্য ব্যবহার করা মই কি দোকানত আপনি মাছ বিক্রি মাছ দোকান চলনি মাছ देवसिरि मोनसे गोजोनथाव खौरां BA सेमिस्टारनि थाखाय गसाइगावनि जारागुरि गबिन्द बसुमतारि कलेजाव मुं थिसननाय हाबाफारिया सोलिगासिनो दं। गिबि 100 फरायसाफोरनि थाखाय स्पेशल अफार आरो गुबुन गुबुन रोखोमनि बेसेन नाङै क्लासनि सुबिदा होनानै मुं थिसननाय हाबाफारिया सोलिगासिनो दं।
बे फरायसालियाव फरायसाफोरा गावनि गोसोबायदि आयदाखौ सायख'नानै लानो हागोन लोगोसे बेसिक कम्पिउटार क्लास सेल्फ डिफेन्स आरो स्पोकेन इंलिश क्लास बायदि सुबिदाफोरखौ बेसेन होआलासे फरायसाफोरा सोलोंथाइखौ लानो हागोन लोगोसे बे फरायसालिमायाव गासैबो फरायसाफोरनि थाखाय फ्रि बास सार्भिसबो होनाय जादों लोगोसे गासैबो थाखोनि बिजाबजों बुंफबनाय बिजाब बाख्रिनिबो सुबिदा दं आरो बे खेबनिफ्राय एग्जाम सेन्टार हिसाबै फरायसाफोरा गावनिनो आंगो गबिन्द बसुमतारी फरायसालिमायावनो आनजाद होनो हागोन बिनिखायनो गासैबो जौसिन फरायसालिनिफ्राय उथ्रिसारनाय फरायसाफोरखौ गबिन्द बसुमतारी फरायसालिमायाव खम बेसेनावनो एडमिसन लानानै गोबां सुबिदाफोरनि खाबु लानो हागोन बांसिनै मिन्थिनो थाखाय 9101784754 7002 71929 97066808878 नम्बराव नोंथांमोना खौरां लानो हागोन